एक्चुअली आङो माइक्र'फनखौ खुगा खाथियाव लानो गोनां जादों मानो होनना बुङोब्ला ओरैहाय अखा हानायनि आवाजआ रासिन फैयो ओंखायनो खुगा खाथियाव लानो गोनां जादों नङाबा भइसआ मोजां क्लियार जाया जेखियानो जादोला थ' हेल' लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय थ' दिनैहाय आबसुफ्रा मैया 11 थारिखआव जुन 11 थारिख 2022 बावहाय बिथांमोना मोनसे जथुमा लादों मोजां मोनदों आं थ' बेखौ खालामलायनांगौ दिनै बेफोरबायदिया बिराद लेट आबसुनिया बिराद लेट जादों बेफोरो दिनै आबसुनिफ्रायसो खुंदों नालाय खिन्थु आबसुनिया लेट जादों आरोखि बिथांमोना दुखु मोननानै लाब गैया आबसुफ्रा माबोरै लेट जादों दिनै बिथांमोना कर'नानि बाहाना होनदों कर'नायाबो दिनैहाय जाया नङा जादों नंगौ बावहायबो जोंहा टाइमा थांदों खिन्थु बिनि उनावबो मा खालाम माहाय थाया मा खालामा बेथ' बिराद गोबाव जादोंना बेफोरबायदि सावरायनांगौ मानांगौ सावरायनांगौ नोंथांमोना बहुद दं एकर्ड खालामखांबाय दायथ'आ जोब्बाय बे नङा ndfbनि केडारफोरखौ माबायदिहाय थांना थानायनि थाखाय मा बेबस्था लाफिनगोन मा खालामगोन दिनै गथ'फ्रा ओरैबो थाङा ओरैबो जाया जाजोबनानै दं 4 लाखखौ होनायनि लगे लगे दायथ'आ जोब्बाय बेखौ सानदों नामा बे नङा जोबाखै जायफ्रा सागानगिरि दिनैलाय मानोथो खोथा रन्जन दैमारिखौ जेब्ला सागान होनो लांदों अब्लाना हाखु दाखु बरननानै लाना थांदों मा हिसाबाव लांखो दिनैनि मिटिङाव बिथाङाबो एटेन्ड जानो मोननांगौमोन बे एटेन्डआव दिनैनि बे मिटिङाव रन्जन दैमारिखौ मा हिसाबाव लाबोनो हायासै थिगै दङ आं बेखौबो मानिबाय रन्जन दैमारिया दिनै माबा मोनसे जाहोननि थाखाय ओंखारनो हायासै लाबोनो हायासै आबसुफ्रा मानिबाय खिन्थु दिनैहाय UPPOनि लिडार BKWACनि चिफ बिथांखौ मानो लिंहरनो हायाखै मानो फैयासै बिथाङाबोथ' सासे सागानगिरि ना BTRनि बिथाङाबोथ' सासे सिगनेटरि ना बेबोथ' फैथारनांगौ मानो बिसोरो एटेन्ड जाफैनो हायाखै आंना खोथाया बे दिनै धीरेन बर'आबो थांदों गबिन्द बसुमतारी थांदों रन्जन दैमारिनि एबसेन्टआव जेनेरेल सेक्रेटारि बि अनजालु बे थांदों दिनैहाय बिसोर सहैजोबब्लानो जे जोबजोबगोन बे खोथा नङा बे मिटिङा जादों बिराद लेट आरो सोरबाया बुंदों सोरबा फिसा फिसौफ्रा माने आबसुआ दिनै मोनसे 11 थारिखआव जारिमिनारि जाना थागोन होननानै बुंदों आरे फंबाय बेफोरबायदि जारिमिनारिया मेल्ला जाबोबाय बेफोर मैया 11 थारिखआव जिहेतु मिटिं जानाय बे मा जारिमिन बिलाइ बिनि देरसिन जारिमिन जाथाव लिरजाथाव दङ होनबा बेफोरखौ मानो जारिमिनारि खालामनानै दोननो हायाखै बेनिख्रुइ देरसिन मिटिं लादों आबसुआ दिनै ndfbआ बेसेबां बै एकर्ड सागान होनाय बेफोरबो जारिमिन जानानै दं बेफोरखौ मानो बुंखाङाखै मैया दे जारिमिन जानानै थागोन होननानै बुंदों माबानि BKWACनि चिफआ मानो एटेन्ड जानो हायाखै प्रमद बर'आ दिनै मानो एटेन्ड जानो हायाखै बेफोरखौ जारिमिनारि होननानै बुंगोन नामा जारिमिनाव लिरजागोन नामा बेफोरो ndfbनि बेसेबा गिदिर जाथाय जानानै थांबाय सोरबाया दिनै मेगनानो थाइसे गैयै सोरबाया दिनै बिखानि बेदर गैयै सोरबाया दिनै धुबुरी डिस्ट्रिक्टआव ब्रह्मपुत्र दालाङाव गावबा गावखौनो सुइसाइड खालामना लानो गोनां जादों बावहाय बेफोरबायदिखौ मा जारिमिन जाथावथाव नंगौना नङा बे नंखाय बाखाय बे 11 थारिखआव फिसा मिटिं जानाय बेखौ जारिमिन होनबा जागोन नामा जेबोनिबो जारिमिननि लिरजाथाव नङा बेफोरो जेबो जारिमिनारि जाथावथाव नङा मा सावरायखो बावहायलाय गबिन्द बसुमतारीया बुंदों पेरामिलिटारिनि 10,000 होदोंनो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव 10,000 मोननांगौ खिन्थु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोना 1,000सोल'नो हरनो हागौ बेफोरबायदि होनना बुंदों पेरामिलिटारियाव होनबा 10,000 होयोब्लाथ' जथेस्थ' बहुत ndfbनि केडारफोराथ' दे 2,000आनो मोनबाय बाद बाकिखौ
बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला मोनजोबथों आंहा बावहायबो गोजोननाय दं 10,000 मोनजोबनांगौ बावहाय 1,000ल' मोनोब्ला बोरै जानांगौ जाखो जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा 1,000ल' दङ ना मा बेफोरबायदि नागिरग्राया 1,000ल' नागिरग्रा दङ ना मा 10,000 लिरदों 10,000बो मोननांगौ ndfb एक्स ndfb फोरनिफ्राय बैसो जानायफ्रा दे गैला बिसोर मावनो हाला खिन्थु बैसो खम जानायफ्रा बिसोरथ' मावनो हागोन ना 1,000सो बा 500 जन केदारा मोनबाबो बावहाय सान्ति दं एपइन्टमेन्टआ डाइरेक्ट फैथों जेब्ला ट्रेनिंआव एपइन्टमेन्ट मोनगोन अब्लानो खारग्लुंहैगोन अब्लानो बेफोरबायदि खारनायनो ट्रेनिंआव होनाय बेफोर जेबो नङा सप्ता खनसे खस्थ' मोनगोन बिनि बारा मोना बेफोर जेखियानो जादोला ndfbनि दिनैहाय मार्टियासनि बेलायावहाय बिसोर बिथांमोना मा सावरायखो भुटान बायदियाव दिनैहाय मानसि गोमानानै दं भुटान बायदियाव दिनैहाय मानसिफ्रा हमजानानै दङ बायदि खोनादों होनबा दिनै बिसोरो मा जागोन नोंथांमोनानोथ' बुंदों फेरेंगायानोथ' बुंदों बेखौ भुटान बायदियाव दङ बेफोरबायदिखौ लाबोफिननायनि मा राहा लामा लादों इरागदाव सारमोना दिनै मा जानानै दं हाब्रां सारमोना मा जानानै दं सेरफांगुरिनि सासे बिथां 14 बेट्सनि बे साराबो दिनै मा जानानै दं बिनि अनगायै केदारफोर दङ बेफोर मा जानानै दं जियालाव दङ होननानै खोनादों बेफोरनि बारै सावरायाखै नामा बेफोरनि बारै रेजुलेसन पास खालामाखै नामा ndfbनि केदारफोरखौ मा जाखिनि गोथाङै दं बिसोरखौ माने अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बावहायनो फोजोबनो नागिरदों नामा लासिंसिं दा खालाम असनमान दा खालाम दिपेन बर' मोनथिबाय हायोब्ला नोंबो फिसिनानै ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा जोंनि ndfbफ्रा केदारफ्रा जाया केम्पआव थाग्रा अमाया मोनसे मेसाव मासे थायो मोनथिबाय मोनसे केटसिनाव मासे अमा थायो 10टा केटसिन बा 10टा अमा थायो मोनथिबाय नोंसोर बिदि फिसिफेरनो मोनाखै आनखि दिपेन बर'नि अफिसावबो अमा थायानदां जोंनाव थायोमोन केम्पआवहाय अमाया आनखि बोरमाबो फिसिबावोमोन जोंनावहाय बेफोरबायदिनिफ्राय जों मोनबोदों नोंसोर बेफोरखौ प्रेक्टिकेल गैया ओरैनो अमा फिसिनाय दाउ फिसिनाय बोरमा फिसिनाय सोर साबेसेथो डेभेलप जादों बेफोरजोंलाय जादों सासे सानै बाद बाखि जानायखौ नुहुराखै गबिन्दआनो गावनो गावनि खुगाजोंनो बुंदों बहाबा बाक्साना उदालगुरि बहाबा 6टा अमा थैदोंनो 6टा अमायावहाय 10,000 करि 60,000 अमा लस जादों बिहा होनबा मा जागोन बेफोर होनबा बेफोरजोंनो फोजोबनो नागिरदों ना मा जेबो मावनानै जाजेननायनि थाखाय माखासे खामानिफोरखौ माखासे माबाफोरखौ एसे मोजां माबा खालामनानै होब्रा ndfbनि गथ'फोरा बेफोरबायदि थाबनो मावना एडजास्ट जानो हानाया एसे थान जानानै दं गोब्राब जानानै दं दिनैनि दिनाव जोंल' नङा गोबां केदारफ्रानो गोबां सेंग्राफ्रानो गोदाव सोराव जानानै दं जौ लोंथारि गथ'फ्रा जौ लोंनो हमदों दिपेन बर' बेफोरबायदिनि फारसे सिन्था खालाम बेफोर गथ'फोरखौ एसे मोजां लाइनाव लाबोनो सिन्था खालाम दिनै जों मानो नोंसोरखौ दिनै नाम मख' बेफोरबायदि बुंनो गोनां जादों मानो जों नाम मख' बुंनो गोनां जादों जों बुंनो समाया नोंसोरखौ बेफोरबायदि नोंसोर जोंनिख्रुइ गोरों गोरा नोंसोर जोंनिख्रुइ बहुत गोरों मानसि जोंनि केदारफोरखौ बुजाय मोजां लामायाव मोजां लामायाव दैदेनलां बेफोरबायदियावनो गाज्रिया सोमजिफैयो मोजां सिन्था खालामनाया हाबफैया दुनियानि लेथ्राफोरासो हाबफैबाय थाग्रोयो सिगां मानसिखौ मोजाङाव लाबोनो थाखाय सम नांगौ गाज्रियाव थांनो 1 सेकेन्डबो नाङा गाज्रि जानो बेखौ नोंबो मिथिगौ दिपेन बर'आबो आरो प्रमद बर'आबो मिथिगौ बेफोरबायदिखौ गियानि गुनिफ्रा मिथिजोबगौ बेफोरबायदिखौ होनबा बेफोरखौ मोजाङाव लाबोनो नागारै जों गाज्रियावसो लांगोन ना मागोन आंनिया बेनोल' दुखुआ जोंहा जेबो उसुबिदाबो गैया माबो गैया
जों जेरै दं बिदिनो थागोन खिन्थु बुंनांगौआ बेनोल' आंहा भुटानाव जाखिनि गोमानानै दं बिसोरखौ जोंनो नांगौ बेगेंब्लाबो न'खरनि मानसिफोरनो गथायना नांगौ थैदों आरो जुदि बेफोरबायदिखौ मोनाखैबा थैमारबाय ना गाव इन्डिया गभर्नमेन्टआ ना भुटान गभर्नमेन्टआ गावथारखो ना माखो हाब्रांसारनांगौ जोंनो सार इदागदावमोनखौ आरो ओरैहाय सेरफांगुरि साइडनि सासे 14 बेट्सनि बिथां सारखौबो जोंनो नांगौ नामखौ बिनिखौ बुंनो एसे उल्था फाल्था जाबाय थायो आंनिया ओरैहाय जोंनियावबो फोजौखांना फोजौलां बेफोरबायदि सासे नाम दङ एसे बावबाय थायो आं बिनि नामखौ जोंनि बिथांमोननिखौ मोजां रिजाल्ट नांगौ बिनि अनगायैबो आरो जाखिनि भुटानाव दङ होननानै बुंदों फेरेंगाया बेखौबो जोंनो नांगौ बिसोरखौबो नांगौ खारन बिसोरबो दिनै बर' रायजो राजानि थाखायनो बेफोरबायदि दुखु खस्थ' खालामनानै जेलाव थानाय मानसिफोर रन्जन दैमारिया दिनै मोनसे लाइनाव फैगासिनो दङ बेनि थाखायसो खालामदों नामा आंनियाथ' मोनसे डाउटसो दङ मोनसे दाथ' सारनियाथ' एसे मोजां रिजाल्ट फैगासिनो दङ बिनि बारैसो हाखु दाखु बिसोरो बेफोरबायदि जथुम्माखौ लाग्रोखो ना माखो रन्जन दैमारिया दिपेन बर'आ बेखौ मोनथिगोन ना मोनथिया रन्जन दैमारि सारा जेसेबां बर'नि लिडारफोर दङ खौसेथि खालामग्रोनो नागिरदोंमोन दिपेन बर'आ बेखौ आन्दाज दंना गैया आरो जुदि नोंहा बेखौ जुदि मोनथिनाय नलेजाव गैयाब्ला जाया रन्जन दैमारिजों थाफाबाय थाग्रा नोंनि खाथियावनो मैया दाखालिफोर दिनै 11 थारिखनि मिथिङाव दङमोन अनजालु बिथांनाव सों अनजालु बिथाङा मोजां मोनथिगौ बेफोरनि बारै रन्जन दैमारि साराबो गोरोन्थि मावाखै नङा मावदों जोंबो बेखौ सिमान लायो मावदों रन्जन दैमारिल' नङा एनडिएफबिनि लिडारफोराबो गोरोन्थिखौ मावदों अनलि आबसुल' नङा बेखौ जोंबो सिमान लायो लिडारफोरनि जानानै अफ्रिया सिमान लायो गोरोन्थि मावदों एनडिएफबिनि लिडारफोरा आबसुआबो हायोब्ला सिमान ला आबसुआबो हायोबा सिमान ला दिपेन बर'आ आबसुआ मोननै लाइनजों खारगासिनो दङ मोनथिबाय मोननै लाइनजों सोरबाया पलिटिक्स सोरबाया दिनै नन पलिटिक्स बिदियाव थांदों आं जायफ्रा नन पलिटिक्सआव दङ बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन जायफोरा पलिटिक्सआव आबसुनि जायफ्रा लिडारफ्रा पलिटिक्सआव खारदों बिसोरजों आंहा सापर्ट गैया आबसुआ आबसु बायदिनो थानांगौ गोरा गोख्रोङै थानांगौ गावनि आथिङाव गसंना थानांगौ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दिनै मार्टियास्टमनि बेलायाव बेफोरनि खोथाखौ सावरायदोंना सावरायाखै दिपेन बर' दिनै नोंसोरनिनो आबसुनिनो केडार बेसेबांबा मानसिफोर मुंख्लं जादों एनडिएफबिनि केडारफोर बेसेबां मुंख्लं जादों बेफोरनि बारै जोंफोर मार्टियास्टम लुनो थाखाय मा बेखौ इन्डिया गभर्नमेन्टनावहाय आसाम गभर्नमेन्टनावहाय पारमिसन लालायनांगौ ना मा दिपेन बर' आंनाव कुइसना मोनसे दं बखायो बिनो प्रमद बर'नावबो कुइसना बिबो एनडिएफबिनि आबसुनि जिखिनि बर' हारिनि थाखाय बर' रायजोनि थाखाय सोमावसारनानै मुंख्लं जानाय बिथांमोननि मुङाव माब्ला मार्टियास्टमखौ लुगोन जेरैबायदि XBLTफ्रा देबरगाव बायदियावहाय लामा थांलाय फैलाय लामा खाथियावनो मार्टियास्टम मोनसे लुनानै दोनदों बयबो नुलाङो XBLT मुभमेन्ट समावहाय जायफ्रा मुंख्लं जानाय मार्टियास्टम बानायना दोनदों बेफोरबायदिखौ माला खालामगोन प्रमद बर' नोंथाङा बेफोरखौ थाबनो डिसिसन ला थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि